चिरां डिस्ट्रिक्ट बिसा थामहिनबा बड'सिनि आर्टिस्ट एसोसिएशननि जि मोसानाय बेखौ आं नोंथांमोननिसिम होनो थांगासिनो दङ। थ' बेनि सिगांनो जायफ्रा आंनि चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम भिजिट खालामदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ लाइक खालामनानै आंखौ भिडिअ बानायनो थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिबाय। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो कमेन्ट खालामनो दाबाव। थ' बेनि सिगांनो आं मोनसे रिक्वेस्ट खालामथारनोसै, बे जे फाइनाल रिक्वेस्ट जाहैगोन बेयो बयबो शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो बर' रायजो राजाफ्रा नुनो हायो बे भिडिअखौ। थ' खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउटुब चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायहरबाय। नरुन्स ब्लग्स इउटुब चेनेलाव आं नरुन खिरखादारि। स' भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। Onay nay hor bilang bay, bisan getar firfila. Ya beling hordum tugu hava modo. Besi sudim besi rongza kangga. Besi gizin besi sudim besi rongza kangga. Beni seni harimu, beni seni silahkan, beni seni
हारिमु बेनो जोंनि सिनायथि हनै नायहर बिरबाय सानि गोथार बिरफिना उदां फोजाखांथिखालि पृथिबि थाहाथरखि उदां फोजाखांथिखालि पृथिबि थाहाथरखि जोमैया मोसादों बिरद बाद' थांखियाबो लिंहरदों जोंखौ हाबा माद' जोमैया मोसाग्लांदों बिरदबाद' थांखियाबो लिंहरदों जोंखौ हाबा मावद' अफोरा बिनि हरदों आइनाबो सेरफाहरदों बिरसा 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 बिरसा